खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। फैगौ 7 नभेम्बर खालाराव बाक्सा बरमायाव मिस एन्ड मिस्टार बरमा फिनेले खुंनाय जागोन। अर्गेनाइजार मुन देउरिनि नाजानायाव बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनाय जागोन। खुलुमबाय, आं मुन देउरि, फेशन अर्गेनाइजार। आपकामिं बरमायाव सफैबाय दोङो मिस्टार मिस एन्ड किड्स बरमा बाक्सा सिजन 3, सिजन 1, सिजन 2 मोजां साक्सेसफुल जालांदो। दा सान्दो आं सिजन 3 खौबो मोजां साक्सेसफुल जालांगोन होननानै। बाक्सा जिल्लानि बरिमुखा बाथौ आश्रम फरायसालियाव सुबुरुन मेल खुंनाय जादों। आसाम रायजोनि सिङाव थानाय गासै बाथौ आश्रमफोरनि जथाय आफादनि बानजायनायाव बे मेल। थांनाय 2021 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि स्टार आरो डिस्टिंक्शन मोननाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय थांखियै बे मेल। गासै 167 फरायसाफोरखौ गांफा गांफा आर'नाइजों मान बावनाय जायो। देग्लायनि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन बोसोरनि बादि टप 10 सायख'नाय जायासै। सोलिफु थाखो 10नि फरायसाफोरखौ बे मेलाव बाहागो लानो होनाय जायो। गासै गं 15 बाथौ आश्रम फरायसालिनि फरायसाफोरा मेट्रिक होदोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो डक्टर मृणाल बर' आरो एबसुनि बिबानगिरि बासिराम रामसियारिया। आथिखालाव लेङाइ आफादगिरि बाक्सा जिल्ला बेनि उननि रादाब दङ। बावैसो मोगा-मोगियारि गावथारजानाय सानै सुबुंनि एनकाउन्टारनि सोमोन्दै बिटिआरआव ससियेल मिडिया बाहायगिरि लोगोसे खायसे राजखान्थिगिरि सुबुङा फिनजाथाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बे बुब्लियाव बर'नि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा नंखाय एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन होनना बुंथियो। ओरैहाय गोबां फेसबुक बाहायगिरिफोरनि मोनसे सोंथि, पुलिसआ गरथाम गुलिजों एनकाउन्टार खालामनायनि मोनसे रोखा सावगारि नुथायखौ लानानै सोंथि। एनकाउन्टार खालामनायनि सिगां गाननाय गस्ला एनकाउन्टारनि उनाव मानो सोलायनाय बे सोंथिनि फिननाय नागिरदों। गावजाग्राया सोरनि गस्लाखौ गानहोजादों बियो। ओरैहाय बे गुलुं गुजुङा खायसे बिबांसिन खमायनो हमो जेब्ला मैया बेलासि समावहाय गोदानै दाजानाय हाथियार बिग्रायारि ULB हानजाया भिडिअ खौरां दैथायहरनायनि उनाव। भिडिअ बार्तानि जोहै खुगा खोबथेनाय फाइखिनि खसाब गाननाय साथाम सुबुंफोरनि सासेया बुंनानै होयो दि बावैसो मोगा-मोगियारि गावथारजानाय सानै सुबुंफोरा ULBनि सोद्रोमा नङा। नंगुबै एनकाउन्टार नंगौना नङा बे सोंथिनि फिननायखौ ULB सामलायगिरिनि सोद्रोमाया आबुङै खेंफोरथिबाय। सानै बर' गावथारजानाय सुबुंफोरा आफादजों जेबो सोमोन्दो गैया होनना रोखा खालामबाय। राजनितियारि दोलोआव थानायफोरनि गोरोन्थि। दिनै गाव गावनि सिटखौल' लानानै, गाव गावनि मोन्थायखौल' लानानै, दिनै गाव गावखौल' गारियाव दामि दामि गारियाव गाखोनानै बिदि स्कर्ट लालायना गिदिंलायनानै जाथिनि सायावनो गिदिंबा जानाय नङा। बेनिबो मोनसे भेलु थानांगोन जे बिथाङा जाथिनि थाखाय खामानि मावदों, बिथांनो बेनिखायनो रावबो जेबो खालामनो हाया होननानै स्कर्ट होनाय जादों। नाथाय बेफोरनि भेलुखौ नोंसोर दोननो रोंनांगोन। जोङो नोंसोरखौ दुखु मोना, जाथिनि थाखाय खामानि माव, हारिनि थाखाय खामानि माव। नोंसोर राजनितियाव थायो ना महाय थायो नोंसोर खामानि माव, नाथाय हारिनि थाखाय खामानि माव। आं खनसे फिन बुंबावो, जोंनि ULB आफादा फावसायनानै थाया। रायजो राजा नोंथांमोन जोंखौ फोथाय जे जों बुंदों जे जुदि ओरैनो इनाय अयथासारै जुदि सोरखौबा सासे गावथारब्ला जों बिनि सायाव 20 जनखौ गावथारगोन। नाथाय जों बेखौबो मावगोन। सम आरो बोथोरखौ रायजो राजाया नेनानै था। जों ULB आफादनि मावनायखौ नुलांनो मोनगोन। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय। खुलुमहरबाय। जों ULB आफादनिफ्राय बयनिसिमबो रायजो राजानिसिम खुलुमहरनाय थाबावबाय। मैयासो जानानै थांदों बे जाथाया जोंखौ लानानै बुंबाय थादो। नाथाय बे सानै गथ'आ जोंनि ULB आफादनि सोद्रोमा नङा, जों क्लियार होयो। बेनिखायनो आं बुङो रायजो राजाखौ बा खावलायहरो, जों ULB आफादनिफ्राय खावलायहरो जे गुबुन हारिजों इनायै सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय जानगाराव था। जोंनि बर' हारिया खौसे जा। जोंनि बर' हारिया खौसे जायाब्ला जोबस्रांलांनायनि लामायाव। जों खौसे जायाबा जों बड'लेण्ड मोना। बेनिखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ खनसे फिन खावलायहरबावो, जों खौसे जा। खौसे जाब्लानो जोंनि मोन्थायखौ जों मोनगोन। आरो मैयानि जेनाखि इनाय अयथासारै आसाम पुलिसा गावथारदों, बिनि दायनिगिरिखौ जों बिटिआर सरकारखौ बुंनो हायो बा जों सोंखारियो। नोंसोर जुदि बर' हारिनि थाखाय बा बर' जाथिनि थाखाय नोंसोर जुदि मोजां खामानि मावदोंब्ला बे सानै नंखाय बे सानै गथ'आ
दिनै नंखाय फान्दाय जानानै मानो गावथारजानो गोनां जादों जे जोंनि ULB आफादनि सोद्रोमा होननानै रायजो राजा नोंथांमोन खोनासं बे सानै गथ'आ जोंनि ULB आफादजों जेबो सोमोन्दो गैया आरो बे जोंनि सोद्रोमा नङा बेखौनो आं रायजो राजानि सिगाङाव क्लियार होयो आरो बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय बर' लिडारफोरखौबो जों बुंहरो जे नोंसोर जुदि हारिनि बा जातिनि जुदि खामानिखौ नोंसोर मावमारदोंब्ला हारिनि रैखाथिखौ नोंसोर सान जोङो दिनै हारिनि थाखाय ओंखारदों हारिनि रैखाथिनि थाखाय ओंखारदों जों रावखौबो नासया रावखौबो मुगैया नाथाय नोंसोर बेबायदि जुदि बिटिआर खुंथाय गोहोआव थानानै इनाय अयथासार जुदि खालामबाय थायोब्ला जों नोंसोरखौबो माबा मोनसे गोख्रों खालामनो थाखाय बा मावनो थाखाय लामाखौ लानाय जागोन दा बेखौनो आं बुङो जे दिनै आसाम पुलिसफोरा जोंनि माबायाव बिटिआराव फैनानै बर'नि जायगायाव फैनानै मानो बेफोरबायदि गावबागाव गोहोखौ बाहायनो मोन्दों बेफोर गासिबो जोंनि बर' लिडारफोरनि राजनितियारि दोलोआव थानायफोरनि गोरोन्थि दिनै गाव गावनि सिटखौल' लानानै गाव गावनि मोन्थायखौल' लानानै दिनै गाव गावखौल' दामि गारियाव गाखोनानै बिदि स्कार्ट लालायना गिदिंलायनानै जाथिनि सायावनो गिदिंबा जानाय नङा बेनिबो मोनसे भेलु थानांगोन जे बिथाङा जाथिनि थाखाय खामानि मावदों बिथांनो बिनिखायनो रावबो जेबो खालामनो हाया होननानै स्कार्ट होनाय जादों नाथाय बेफोरनि भेलुखौ नोंसोर दोननो रोंनांगोन जोङो नोंसोरखौ दुखु मोना जाथिनि थाखाय खामानि माव हारिनि थाखाय खामानि माव नोंसोर राजनितियाव थायो ना महाय थायो नोंसोर खामानि माव नाथाय हारिनि थाखाय खामानि माव आं खनसे ओरैहाय एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मुसाहारिनि बिसिया 15 साननि गोरलै गथ' दङमोन गामिनि रायजो राजाफोराबो बुंदों दि पुलिसा नंखाय दाय गैयै दंफां काटनि फालांगिसो मावनानै जाग्रा मानसिखौ गावथारनाया जोबोद इनाय जादों होननानै सोरखारनिसिम दुखु मोननाय फोरमायदों जोंसार मुसाहारि बिथाङा साननैसोनि सिगांनो पुलिस थानायावनो दंखायोमोन होननानै न'खरनिफोरा फोरमायथियो बे दुखुनांथाव दुंहाव समावनो बर' हारिनि माहारियारि आफादफोरा मा राहा लागोन बेखौ नेथ'बाय थानाय समावनो मैया 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया पुलिसनि एनकाउन्टाराव जिउ खहा जानाय जोंसार मुसाहारिनि दुखुथिया न'खराव खौरां लाहोयो बेखिनियावनो बयनिबो थाखाय मोजां खौराङा बेनोदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ बर' रावाव डिजिटेल सोलोंथाइ होनायनि एस्क'सिस प्राइभेट लिमिटेडनि गोदान एप्सखौ बेखेवनानै होबाय जोंनि आखायाव गोजोनथाव रादाब दंबावो जर'खा लिरगिरि धरनीधर औवारीनि जानानै गावनिनो असे फिसाज्ला दीपक कुमार औवारीया निउ दिल्लीआव साहित्य एकाडेमि बान्था आजावदों 18 सेप्तेम्बर खालाराव सोरजिलु सुंद'यै सल' सुजुनानै साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बर'नि जर'खा लिरगिरि मैहुर सल'मानि लिरगिरि धरनीधर औवारी बिथांनि जानानै फिसाज्ला दीपक कुमार औवारीया 18 सेप्तेम्बर अक्ट'खालि निउ दिल्लीआव साहित्य एकाडेमि बान्था आजावो बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै गोजोन्थों।